खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बर' हारिनि गेजेराव दुंहाव थासारि खौरां मोननो हानाय बायदिब्ला मैयानि सानाव एबसु बर' फरायसा आफादनि अनगायै एबा बर' माहारिनि गेजेराव फिन आरोबाव बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अदेबानि BNSU मुंनि गोदान बर' फरायसा आफादनि जोनोम आरो मैयानि सानाव बे गोदान आफादखौ लानानै दुंहाव थासारिया सोमजिदों। मोनथिनो मोननायाव बे गोदान आफादखौ BPF हानजाजों दाजानाय थामहिनबा BSUनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव बे गोदान आफाद एबा BNSU आफादखौ जोनोम होदों होनना खौरां मोननो हादों। नाथाय गुबुन फारसेथिं खौरां मोननो हानाय बायदिब्ला मैयानि सानाव गोदान आफाद दानो नाजानाय समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथि सोद्रोमाफोरा फैनानै बिथांमोननि सायाव हेंथा होफैदों एबा गोदान बर' फरायसा आफादखौ दानो होआखै होनना खौरां मोननो हादों आरो बे समावनो एबसु आफादनि माखासे मावथिफोरजों लोगोसे गोदान आफाद जोनोम होनो नाजानाय बिथांमोननि गेजेराव गावजों गावनो नारा नाथा जानायनि गेजेराव मोनसे दुंहाव थासारिया सोमजिलांनो हमदों होननानै मिथिनो हानाय जादों। आरो मिथिनो हानायाव बे दुंहाव थासारिनि गेजेरजों कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गंसे हटेलनि माखासे मुवा जिराद एबा सियार टेबोलफोरा बायनो हमदों। जेरावनाखि गोदान बर' फरायसा आफाद जोनोम होनो नाजानाय बिथांमोना खौरांगिरि मेल खुंदोंमोन। मख'नो नांगोनदि बर' माहारिनि गेजेराव एबसु आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफाद थाखासेयावबो माखासे सुबुंफोरा गोदानै बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन दानो नाजानायखौ थाखानाय बर' माहारिनि एबसु आफादा गनायनानै लानो हायाखै, जायनि जाउनाव एबसुनि माखासे मावथि बिथांमोना थांनानै हेंथा हैदों आरो बे हेंथा हैनायनि जाउनावनो बे दुंहाव थासारियाबो सोमजिनो हमदों। गुबुन फारसेथिं बे दुंहाव थासारिया सोमजिखांनायनि उनाव गोदानै जोनोम मोननाय BNSUनि दैदेनगिरि बिथांमोना माखासे गोख्रों रावै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनानै होयोदि गावसोरनि मावनो लानाय थांखि लानायनि सायाव एबा हारि माहारिनि सायाव खामानि मावनो आवगायबोनाय समाव रावनिबो हेंथाया सोलिया। बे गोख्रों रावखौ बिथांमोना बुंथिनायजों लोगोसेनो सोरबाफोर जुदि बिथांमोनखौ दिगदार खालामोब्ला एबा हारिनि जाथिनि मावनायाव हेंथा होयोब्ला बे सुबुंखौ जारिमिनाबो निमाहा होनाय नङा होननानैबो बिथांमोना गोख्रों रावै बुंथिबावो। गुबुन फारसेथिं रायखांनो नांबावगोनदि गोदानै जोनोम होजानाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन आफादाव सिगांनि समाव BSUनि दैदेनगिरि बिथांमोनानो गाहायै बिबानखौ लाफिननाय जादों। जेराव मिन्थिनो हानायाव आफादगिरि महरै बनजित बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै डक्टर निजोम गोरा ब्रह्म बिथांमोना। नाथाय गुबुन फारसेथिं BSUनि दैदेनगिरि बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो रोखा खालामनानै होयोदि मैयासो गोदानै जोनोम होजानाय BNSU एबा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनजों BSU आफादा जेबो लोब्बा गैया एबा सोमोन्दो गैया। मोनसे समाव बिथां बनजित बसुमतारीया BSU आफादनि बिबानाव दंमोनब्लाबो नाथाय थांनाय जानुवारि दाननि 22 अक्ट'आवनो बिथाङा BSU आफादनिफ्राय गावनि बिबानखौ एंगारखाबायमोन। नाथाय बिथांमोना मा थांखि लानानै गोदानै BNSU आफादखौ दादों बेखौ जोंबो मिथिया। बेनिखायनो एबसु आफादा गोदानै जोनोम होजानाय BNSUखौ लानानै BSUखौ बदनाम खालामा एबा बदनाम दाहोथों होननानै बुंथियो BSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा। सोमावसारनाया जोबाखै, जों साननैसो जिरायथ'दोंसो। सोमावसारनाया जिखुनु समावनो जाफिननो हायो, बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मख'नो नांगोनदि मैया खौरांगिरिनि सिगाङाव दिपेन बर' बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथाया जुदि समनि गेजेरावनो 100% आबुङै मावफुंजाया अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङैनो सरकारनि हेंथायै सोमावसारगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दुलाराय बर' माहारि आफादा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय गोख्रोङैनो खामानि मावनाया सोलिगासिनो दङ आरो आलादा बड'लेण्ड दाफुंनांगौनि थाखाय जायफोर राजनितिक हान्जा दानानै राजनितिक हान्जायाव हाबा मावगासिनो दङ बिथांमोनाबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय गोख्रोङैनो हाबाफोरखौ मावनांगौ। लोगोसे सरकारा रादाय बायदियै 2024 मायथाइनि सिगांनो बिटिआरनि दफाफोरा गासैबो आबुङैनो मावफुंजानांगौ। नङाब्ला सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय एबा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होनना गोख्रों रावै बुंथियो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय चिरां जिल्ला बासुगावआवबो दुंहाव थासारि। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानि प्रतिदिन टाइमनि खौरांगिरि जयन्त देबनाथनि सायाव बासुगाव थानानि पुलिस प्रदीप साहाया गाग्लोबदों एबा गाज्रियै बुग्लिदों। मिथिनो हानायाव खौरांगिरि बिथाङा पुलिसखौ हेलमेट गाननानै गारि सालायैनि थाखाय हेलमेटखौ मानो गानाखै होनना सोंथि खालामनायावनो पुलिसआ बिथांनि सायाव गाज्रि रोखोमै गाग्लोबदों होनना मिथिनो हानाय जादों।
पुलिसनि गाज्रि रोखोमै गाग्लोबनायाव खौरांगिरि बिथाङा गोब्राबैनो जोखोम जानानै बासुगाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांनोबो गोनां जादों होनना मिथिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव मैया चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरा बासुगाव थानानि मोखाङाव पुलिसनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।